मंगे चश्मा थुबा हामे अंगु चश्मा थुंबुबो इच्छा मतन के चश्मा थुगिया पावर चश्मा नों चश्मा बाय खेंगे के तामबागे नन नाने बैलून खाजे ने निन थाने कुन कॉमन सेंस करे हिंके बाहाय तंबाय खाजानि माराथाय किसिं सं खाखाय नरबो जत्तनो काहाम खुरुंग तंग हानाय हिंके सुंतिनि सावै मालायनाय जिरुमेन टिप्रा बाय रेशमी देब्रमा टामनि बागै ब्रक रिप्लाय टू रिप्लाय इंगै कक बांलाय तंलायखा अ कक न सावै मानानि मुसुङै तंगंके अ भिडियो न पुइलानि सिमी पाइथाक जुराननायदि तै काहामके बुजिदि हिंके वेब सं भिडियो सेंगने सिखां नरनि थानि काइसे रिक्वेस्ट प्लीज नरक जदि के बानि ओ चैनल कताल फाइटंगके सब्सक्राइब खाया कंके प्लीज ताबनो सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै ऑल प्रेस कइनादि तामनि हिंके आं जेफोर कताल कताल भिडियो रेव आपरोनो जतेनसे सिखां नरनि अरनो नोटिफिकेशन सगैना बागै हिंके फाइदि कक कबं सायावै भिडियो न सेंलायसिनाय बर कक बांलाय माने हिंका पुइला जिरुमेन टिप्रा रेशमी नि भिडियो न रुस खायखा अ रुस खायमानि जागाओ बेलाय न बाक्सुरि रखनै साव हनै ताई रेशमी नि खानाय नि कालार न सय खामियाखौ रस हनै रेशमी बेलाय न जलि जाखा ताई बब बिनि चैनल फायै रिप्लाय मारिखा जिरुमेन टिप्रा साना हिंके न आपनि यागुला के न जिरुमेन ब रिप्लाय रिमानि थागिया हायनो हाय बिनि चैनल फायै बब रिप्लाय रिखा रेशमी न आबनि पराय के न रेशमी नि फाइसिंगो रेशमी नि बिनि बाय किसा बसावै रिप्लाय रिखा जिरुमेन टिप्रा साना रेशमी नि बिनि बाय जिरुमेन टिप्रा साना रिप्लाय रिमानि यागुलो जिरुमेन टिप्रा सा तैवैसा हायनो हाय फायै रिप्लाय रिखा रेशमी नि बिनि बाय न बिनि चश्मा बायखे आनर हदि हिनै आबनो नुगै रेशमी तैबो दुंजागै जलिजागै बिनि चैनल फायै ब रिप्लाय मारिखा जिरुमेन टिप्रा साना रिप्लाय रिखा बेड लैंग्वेज यूज खायो तै हामिया कग्रक साव हनै रेशमी बेलाय न टुंजाखा हिंके न जिरुमेन टिप्रा तैवैसा हायनो हाय बिनि चैनल फायै रिप्लाय रिखा रेशमी न हायके न बरनि ताबुक ब कक बांलायमानि एबा टुंलायमानि थागलायाखो रेशमी साका नुंग्रुस तार ठीक न नुंग्रुस खायनानि नांगौ हायपन तानि आनि खनायन चॉइस खायै नुं रुस खायनानि नांखा नै रेशमी बेलाय न जलि जाखा ताई रेशमी साका आनि बायनि चश्मा बायके तानि नन रहर नाय हिनै अ कग्रन रेशमी बेलाय न जलि जाखा जिरुमेन टिप्रा सानि भिडियो रन नुगै रेशमी सावो रुस खायदि रुस खेमानि नन केबो माना खाया नुंबो रुस तार नुंबो कुसगो कानाय सुंबो कुसगो कानाय हिनै हायपन ब रुस खायतानि व बाक्सुरि हिनो हनै जत भिडियो न सावो हनै बकिसा बखाव नांजाखा ताई जलि जाखा रेशमी साका बुइनि पर्सनल लाइफ न तुयै कक सावो हिंके बा हिंजाक नायनोटा ब रुस खायनानि केबो माना खाया ब सिबिसि ताम रक सावै तंग के बा हिंजाक नायनोटा नै रेशमी साका ताबुक ब अ जिरुमेन टिप्रा सानि कक सामानि ठीक इंया हंके ब एक्शन नाजांनाय हिनै रेशमी हिंके सावो रुस खायदि रुस खेमानि केबो माना खाया हायपन बुइनि पर्सनल लाइफ न तुयै रुस ता खायदि हिनै साका रेशमी साका जिरुमेन टिप्रा सा जिरुमेन टिप्रा सा बेड लैंग्वेज यूज खायो हंके बा एडुकेशन कम सराय रक नै जिरुमेन टिप्रा सा रुस खायो हनै रेशमी साका खायटु नो प्रॉब्लम अ सराय रक बाय टाइम पास खायै कुनु कक सावै लाभ करै हिनै रेशमी ताई जिरुमेन टिप्रा सा बर कुनुई कक बांलायमानि आबो कुनुया किसामिसा मिस्टेक बो उंगै मान निजिनि लाइफ फाइकांके सोशल मीडिया रग भिडियो रक खायतानि ओ किसामिसा मिस्टेक उंगै मान आबो बरकनि कक बांलायमानि याफांके पर्सनल लाइफ न तुयै रुस खायो हनै अ खनाय रन रुस खायो हनै आरनि सिमिसे किसामिसा कक बांलायो आबो कुनुया borok by borok tangai kok banglaya angnai obono kisamisa manage khaibo masoli leinai angke bono kaham eba hamya sanani thangya obono sao borok by borok waisa mistake ngoi mano haipano abono kisa manage khai masoli leinai हिंके बैप संगरगो भिडियो नि बिसिंग तुई बुसुक जराटी कुबै सावै मानखा कमेन्ट बक्स कमेन्ट खाइ सारि ताई अब भिडियो न साजागै तंगो के लाइक टे शेयर खाइरदि ताई के बस चैनल कताल फाइ तंगो के सब्सक्राइब खाया कंके ताबनो सब्सक्राइब खाइनादि आं जेफोर कताल भिडियो अपलोड खायो आफ्रोनो जतन सै सिगां नोटिफिकेशन सगैना बागै भिडियो नि पाइथाखो जत बाय रंनो हामबाय मालाय फिनै नेक्स्ट भिडियो